खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसेर बे समाव हाग्रामा महिलारिनि मोनसे गोख्रों बाथ्रा बे समाव बिथाङा प्रमोद बर' आरो बिथांजों थामहिनबा गावजों गोबां बाथ्रा सावरायलायो होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा মই যিমান দূৰ জানো प्रमोद बर' লগত মোৰ কথা হৈ থাকেতো हाग्रामा महिलारि आरो प्रमोद बर'जों सानैजों जोबोद मोजाङै सावरायलायबाय थायो सोमोन्दो दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा आरो बिथाङा बुंथिबावदों जे मोनसे समनि एक्स बिएलटि सासे गोख्रों बिपिएफनि दैदेनगिरि आरो बिथाङा मोनसे समनि बारग' एमएलए आरो बारग' मावफुं सोद्रोमा बिथां हितेश बसुमतारी आरो बे हितेश बसुमतारीखौ बा हितेश बसुमतारीया इउपिपिएल राजखान्थि हानजायाव गाबोनो जगदान जागोनखौ लानानै बिथाङा गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों खालि बोले हितेशे इउपिपिएलत সোমাব মই যিমান দূৰ জানো प्रमोद बर' লগত মোৰ কথা হৈ থাকেতো हितेश बसुमतारी डाঙरियाक किबा इउपिपिएल दলৰ কামাণ্ডাৰ পৰ্টফলিঅ' আছে বোলে 5 বছৰ হ'ল এইটো পূৰণ কৰিব পৰা নাই অহাকালি হিতেশ সোমোৱাৰ পিছতে হিতেশক ইউপিপিএল দলৰ কামাণ্ডাৰ দিব বুলি কৈ আছে बिथां हितेश बसुमतारी जाय हितेश बसुमतारी बिथाङा बाक्सा जिल्ला बिपिएफनि आफादगिरिमोन आरो बे आफादगिरिया गावनि बिबानखौ नागारनानै बे समाव इउपिपिएल राजखान्थि हानजायाव जगदान जानो थाखाय थियारि जादों आरो बे बाथ्राखौनो बिथां हाग्रामा महिलारिया गोख्रों बेप्रचार बाथ्राजों सोंखारिनायखौ बे समाव नुनो मोनदों बिथाङा बुंथिदों जे इउपिपिएल राजखान्थि हानजा बे इउपिपिएल राजखान्थि हानजायाव 5 बोसोराव बिथांमोननियाव मोनसे पोस्ट दङमोन पर्टफलिअ पोस्ट दंमोन आरो बे पोस्टानो जादों कामान्डारनि मोनसे पोस्ट दंमोन आरो बे कामान्डार पोस्टआव इउपिपिएल राजखान्थि हानजाया बिथां हितेश बसुमतारीखौ थिसनगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा हितेश बसुमतारी डाঙरियाक किबा इउपिपिएल दলৰ কামাণ্ডাৰ পৰ্টফলিঅ' আছে বোলে 5 বছৰ হ'ল এইটো পূৰণ কৰিব পৰা নাই অহাকালি হিতেশ সোমোৱাৰ পিছতে হিতেশক ইউপিপিএল দলৰ কামাণ্ডাৰ দিব বুলি কৈ আছে हितेश बसुमतारीनो बे समाव पर्टफलिअ जे मेम्बार थामहिनबा बे समाव कामान्डारनि जे मोनसे पोस्ट दङमोन इउपिपिएल राजखान्थि हानजायाव आरो बे कामान्डारनि जे पोस्ट बे पोस्टआव बिथां हितेश बसुमतारीखौ थिसनगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा बे समाव खेंसालियै सोंखारिदों बिथां हितेश बसुमतारी बिथांखौ बुंथिदों जे बे समाव बिथांखौ इउपिपिएल राजखान्थि हानजायाव जुदि बिथाङा जगदान जायोब्ला बिथांनो कामान्डार पोस्टखौ इउपिपिएल राजखान्थि हानजानि जे 5 बोसोराव लांदां जाना थानाय जे कामान्डारनि पोस्ट बे पोस्टखौ बिथांनो होनाय जागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा आरो बेनि अनगायैबो बिथाङा खाम्फा बरगयारी आरो चन्दन ब्रह्म बिथांमोननि सायावबो खुगा बेखेवदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा चन्दन ब्रह्म आरो खाम्फा बरगयारी बिथांमोननो बे समाव गावबुरानि थाखाय पोस्ट होदों थामहिनबा बे समाव बिथांमोना मानसिफोरखौ बुथुमग्रा गोबां सुबुंफोरखौनो बुथुमनानै बिथांमोना इउपिपिएलआव लाङो दा बिनि थाखायनो बेखौ बिथांमोननो पोस्टखौ होनाय जादों बिथां हाग्रामा महिलारिया बे समाव बिथांमोननो गावबुरा पोस्टनि थाखाय बिथांमोनखौ इउपिपिएल राजखान्थि हानजाया थिसनबाय होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा खाम्फा चन्दन इহঁতেতো মানুহ যোগান ধৰা ইহঁতেতো পাইছে সেইদিনাই দিছে মানুহ যোগান ধৰিব লাগে আৰু বিপিএফৰ পৰা লৈ যাব লাগে ইউপিপিএলত যোগদান কৰাব লাগে দায়িত্ব সেইটোৱেই মানুহ যোগান ধৰা মানুহ যোগাन ধৰা মানে गावबुरा सानफानि उनाव सानफा बिथांनि जे खुगानि जे राव बे खुगानि रावा बास्लायबाय थानायखौ नुनो मोनदों सिगांनि सानाव बुंथिदोंमोन जे बिपिएफ राजखान्थि हानजाजों आरो प्रमोद बर'जों हाग्रामा महिलारि प्रमोद बर'जों सावरायनानै बिथांखौ डिपुटेसननि थाखाय दैथायहरदों आरो नैथियाव बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथिदों जे बे समाव बिथांमोनखौ सिआइडि थाखायसो बे समाव दैथायहरदों
आरो दा बिथां हाग्रामा महिलारिया बुंथिदों जे बिथांमोनखौ बे समाव गावबुरा पस्टनि थाखाय दैथायहरदों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा आरो बेनि अनगायै हितेश बसुमतारीखौबो बे समाव बिथाङा खेंसालियै बाथ्रा बुंथिदों जे बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव 5 बोसोराव लांदां जानानै थानाय जे कामान्डारनि पस्ट कामान्डार पर्टफलिय' बेहाय बिथांखौ गाबोननो थिसननाय जागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा কালি বোলে হিতেশে ইউপিপিএলত সোমাব মই যিমান দূৰ জানো প্ৰমোদ বড়োৰ লগত মোৰ কথা হৈ থাকেতো হিতেশ বসুমতাৰী ডাঙৰীয়াক কিবা ইউপিপিএল দলৰ কামাণ্ডাৰ পৰ্টফলিঅ' আছে বোলে 5 বছৰ হ'ল এইটো পূৰণ কৰিব পৰা নাই অহাকালি হিতেশ সোমোৱাৰ পিছতে হিতেশক ইউপিপিএল দলৰ কামাণ্ডাৰ দিব বুলি কৈ আছে খাম্পা চন্দনটো ইহঁতেতো মানুহ যোগান ধৰা ইহঁতেতো পাইছে সেইদিনাই দিছে মানুহ যোগান ধৰিব লাগে আৰু বিপিএফৰ পৰা লৈ যাব লাগে ইউপিপিএলত যোগদান কৰাব লাগে দায়িত্ব সেইটোৱেই মানুহ যোগান ধৰা মই মানুহ যোগান ধৰা মানে গাঁওবুঢ়া